ब्रैजि जि गासै समस्थियावनो बेनिफिसियारि मिट जागासिनो दङ आरो दिनै बनरगावआव जोंहा बेनिफिसियारि मिटआ जोबोद गिदिरैनो बेवहाय खुंनाय जादों आरो रोजा रोजा जोंहा बेनिफिसियारिफ्रा जायफोर स्किम मोनदों बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बे खामानिखौ बे हाबाफारिखौ जों लानो गोनां जादों मानोना गोबां समाव जों नुबोदों जे गभर्नमेन्टआव भारत सरकारानो जा आसाम सरकारानो जा बा जों दायो काउन्सिल सरकारनिफ्रायबो जोबोद मोजां मोजां माखासे स्किम्सफोरखौ लादों आसनिफोरखौ दा बे आसनिफोरखौ मालाबा अफिसारफोरा मोजाङै फोरमायनो हायैलाय सोरबा मिथिनांगौ आसनिफोरखौ मिथियैलाय बिनि जि इमप्लिमेन्टेसन बियो मोगथाङाव महर मोना दा नंखायनो जौगानाया जेरैबायदि जानांगौ बे एसे स्ल' जायो दा बेखौनो जों थांखि लानानै जे गभर्नमेन्टआ स्किमखौ हगारनायजों लोगोसे बे स्किमा जाहाथे 100% इमप्लिमेन्ट जायो जेराव न' जानांगौ बेवहाय न'खौ मोजाङैनो लुयो SBMनि टयलेट बानायनाय बे टयलेटखौ मोजाङैनो लुयो बा एग्रिकालसारनि माबा मोनसे स्किम मोनदों बेखौ बयबो मोजाङैनो मोनफिनो आइजोफोरनि थाखाय जों जि अनसाय बिथांखि होदों बा जोङो गुबुन गुबुन जि अनसुंथाइफोरखौ होदों बेयो जाहाथे मोजां सहैयो बे गासैबो बाथ्राखौ लानानै जोङो रायजो राजानि सिगाङाव बे स्किम्सफोरखौ बुंफोरनानै जाहाथे मोनसे एवारनेस लाबोनो हायो आरो बिथांमोना बिनि बेनिफिटखौ थोंजोङै लानो रोङो बिनि थाखायनो बेखौ लानाय जादों आरो बनरगावनि रायजो राजाफोरखौ आं साबायखर बावदों दिनै बयबो बाहागो लानानै बेवहाय जाफुंसार जाहोदों बनरगाव होननानै बुङोबा आगोलफोरनि थासारिया जोबोद गाज्रिमोन लासै लासैनो बनरगावनि थासारिया मोजां जाबाय दा बनरगावआव जोङो गोबां एबार गिदिर गिदिर स्किमबो लादों जेरै बनरगावआव 2.5 कोटि थाखानि मोनसे मिनि स्टेडियाम लुजानो थांगासिनो दङ बिन'द ब्रह्म फुटबलारनि मुङाव स्टेचु लुजानो थांगासिनो दङ बेवहाय मार्केट सेट ड्रेन बायदिसिना मोजां मोजां स्किम्सफोरखौ बेवहाय लानाय जादों जायफोरनि गेजेरजों बनरगावनि गोबाव समनिफ्राय सोलिबाय थानाय जेंनाफ्रा लासैनो जोबस्रांनो थांगासिनो दङ एबार जि फैगौ बिसायख'थि बेनि थाखाय दिनैनि बाथ्राखौ जुदि सानोब्ला दिनैनि तारिखआव जोङो गोबां सिगाङाव आवगायनानै दङ मानोना बेवहाय गुबुन गुबुन हान्जाफोरनि जाय बिजाथियानो जा एबा जायफोर मानसिफोर दङ बिथांमोननि रुजुनायाव UPPLआ अर्गेनाइज हिसाबैनो बेवहाय खामानि मावगासिनो दङ आरो UPPLनि दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा बनरगाव ओनसोलनि रायजो राजाफोरजों जायखिजाया थासारियावनो खाथि सोमोन्दो लानानै गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ दा नंखायनो बनरगाव ओनसोलनि जोंनि बर' जोंनि जिखिनि जोंहा आइ आफा रायजो राजाफोर दङ बेजों लोगोसे गोरखा बिथांमोन माइनरिटि मुसलमान बिथांमोन आदिबासी बिथांमोन बाङालि बिथांमोन गुबुन गुबुन जिखिनि माहारिफोर दङ बे माहारिनि सुबुंफ्राबो लोब लोब ओंखारदों आरो बयबो लुबैदों जे थांनाय खनसेयाव जोंनि बिजाथिया देरहायलाय बिथांमोना एसे खहा जानाय बायदि मोनदों दा थेवबो जोंनि जिखिनि TCLCC चेयारमेन क'क्राझारनि MLA जोंनि जेसां दैदेनगिरि दङ बेवहाय हर सान रायजो राजाफोरजों खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना हास्थायदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जेरैखि जाया UPPLनि बिजाथिखौनो देरहाहोनांगौ बिनि थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो दङ जोङो बारग' जिखि दा NIA केसाव दङमोन आसामनि चिफ मिनिस्टार बिथां आरो भारतनि नखर मन्त्रि बिथांजों सावरायनानै बे गासैबो केसखौ रिटार्न लाबोनो हाबाय NIA निफ्राय आसाम स्टेटआव आरो बिनि बेलनि थाखाय गुबुन गुबुन जिल्लायाव जेराव जेराव केस दङ बेवहाय बिथांमोनखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय बरननानै लांनाय जाबाय आरो लासै लासैनो बिनि बेल बयखौबो बेल होनायनि थाखाय बेबस्थाया सोलिबाय आरो बेखौ थोंजोङै जोङो बारग' NDPनि जि आफाद दङ बिथांमोनजों जोंनि सरकारनिफ्राय सोमोन्दो लानानै जों खामानिखौ मावगासिनो दङ थालांनायनि गेजेराव CBIनि गासै 6 दङ जेराव रन्जन दैमारि बिथांबो दङ बेखौ लानानैबो बावैसो जोङो हम सेक्रेटारिजों रायलायहैदों आरो हम सेक्रेटारि बिथाङा खोथा होदों जे नेक्स्ट जेब्ला ट्रायल जागोन अब्ला निश्चय बिथांमोना माखासे पजिटिभ इनिशिएटिभखौ लागोन आरो जोङो थाबैनो भारतनि नखर मन्त्रि बिथांखौबो लोगो हमगोन जाहाथे NDPनि जि केसनि जेंना बेखौ थाबनो सुस्रांनो हायो आरो लोगोसे जोंनि संबिजिताव जि मोनसे संशोधन 125th एमेन्डमेन्ट बेखौ लानानैबो जोङो केन्द्र सरकारजों सावरायगोन जाहाथे नेक्स्ट पार्लियामेन्टआव बे एमेन्डमेन्टआ जेरैखि जाया जायो जायनि गेजेरजों जोङो रांखान्थिनि मोनसे मोनसे बेबस्था बेखौ गोख्रों खालामनो हागोन आरो काउन्सिलाव माखासे आयेनगत भाबे बा कनस्टिटिउसनेलि जिखिनि स्ट्रेंथेन खालामनांगौ बेखौ जोङो स्ट्रेंथेन खालामनो हागोन बे मेला साक्सेस जाबाय होननानै आं सानो मानोना दिनैनि समाव गायनाय फुनाया सोलिदोंबाबो रोजा रोजा जोंनि सापर्टारफ्रा बाहागो लादों मोनफ्रोमबो गामिनिफ्रायनो बाहागो लानाय जादों
दा बेखौ नुनानै आङो बनरगावनि TCLCCनि चेयारमेन हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे जोंनि गाहाय आलासि प्रमद बर' साराबो गोजोननायखौ फोरमायदों। एसे गायनाय फुनायखौ लानानै एसे प्रब्लेम जागोन नामा साननाय जादोंमोन, नाथाय रायजो राजाफ्रा दिनैनि समावहाय एक्सुवेलि सोलायनायखौ लुबैदों आरो सोलायनाया लासै लासै जाबाय थादोंबो, डेभेलपमेन्टखौ लुबैदों आरो खोब जोंहा प्रमद बर' सारनि दैदेननायाव जा मोनसे बिटिआर सरकार दं बिनि सायाव मोनसे फोथायनाय आरो माबानाया बे दावगानाय बेखौ नुनानै जे फोथायनाया फैदों। बेखायनो दिनैहाय रायजो राजाफ्रा स्पन्टेनियासलि गावनो गाव रायजो राजाफ्रा बाहागो लादों। आङो सानो बे बाहागो लानाया जोंनि बनरगाव समस्तिनि थाखाय मोनसे सिनथम बियो। जों पिपिएलआ बनरगाव समस्तियावहाय फैगौ सेप्तेम्बराव जानो गोनां जा बिसायख'थि जों बेवहाय गोरलैयैनो देरहागोन होननानै आं सानो। दा दिनैनि बे मेलावहाय खालि बर'ल' नङा, गुबुन गुबुन हारि माहारियाबो बाहागो लादों। बेवहाय खमबाबो माने 10,000सो रायजो राजा बाहागो लादों आरो ओरैनो जोङो मिजिं जों जेरै थिदों 10,000नि माने गेदारिंनि खोथा, बे गेदारिंआ दिनै जाफुंबाय होननानै सानो। बेवहाय बिभिन्न सेक्सननि जोंहा रायजो राजाबो फैदों, बयबो सेटिसफाइ जादों। बेखौ नुनानै आं खोब गोजोननाय मोनदों। सरकारि बिथांखिफोरखौ रायजो राजाफोरनिसिम माबायदि मोनफुंहोनो हादों होननानै नोंथांमोननि खुंथाइफोरा माबायदि मोनफुंहोदों होननानै नोंथांमोना सानो? सोरखारनि बिथांखि एबा माबाफोरखौ आसनिफोरखौ जों बनरगाव समस्ति हिसाबै जोंहा डिप्राइभ जायाखै, न' डाउट। बेवहाय जोंनि पिपिएलनिफ्राय सासे इलेक्टेड प्रतिनिधि गैयैखाय जोंहा एसे उसुबिदा मालाबा जायो, नाथाय जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि जोंहा गोबां जों आसनिफोरखौ मोननो हादों। बेवहाय नंगौ, बेवहाय बनरगाव समस्तियावहाय बिजेपिनि सासे MCLA दं, नाथाय बिथाङाबो माने MCLA हिसाबै गावनि खथाखौ मोनदों, मावदों आरो जोंहाबो जोंनि UPPLनि सापर्टार एबा मददगिरिफोरखौ जोङो जेरैबायदि जोङो नायनांगौ जों बेखौ नायनो हादों। जोंहा PMAOIG निफ्राय लानानै जेसेबां MZNREGA दं आरो PNRD दङ, जेसेबां ESOPD दङ आरो बेवहाय माखासे गिदिर गिदिर आसनिफोर जों बेखौ मोनबाय थादों। खोब मोजां बाथ्रा। दिनैहाय 17 बोसोराव जों जेखौ नुवाखैमोन, साराय बोसोराव प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो गोबां आसनिखौनो मोननो हादों। बेवहाय बनरगाव हिसाबै गिदिर गिदिर स्किमखौ बुंनांगौबा स्टेडियाम जादों, बेवहाय हाइ स्कुलनि मुङावहाय माने 1 कौटि जों मोनदों, बनरगाव बाजारनि थाखाय मोनदों, भातगाव ओनसोलावबो जोंहा मोनदों, गोबां जों मोनदों आरो दा बिर सिलागांनि उनावहाय जे मुङावहाय जे जायगा जे स्टेडियाम स्टेचु जों बेखौ मोननाय जादों। आरो बर'नि गेजेराव जे फुटबलनि राजा जायखौ होननानै बुङो बिन'द ब्रह्म, बिथांनि मुङैबो माने स्टेचु खालामनायनि थाखाय जोंहा बिटिआर सरकारा डिसिसन लाबाय आरो बेखौ फोसावबाय। बे गासैखौबो नायनानै जोंहा बनरगाव समस्तियाव जोङो डिप्राइभ जायाखै। जों जेरैबायदि डेभेलपमेन्ट मोननांगौ जों बेखौ मोनदों आरो आं TCLCCनि चेयारमेन हिसाबै जेसेबां मिथिगौ दा जोंनि रायजो राजाफ्रा सेटिसफाइड। एसे एनै माबाया थागोन, बेथ' असम्भब नङा, नाथाय कम्पेरेटिभलि 17 बोसोर आरो 4.5 बोसोर बेखौ जुदि कम्पेयार खालामोबा जों अनेक खामानि मावनो हादों। बिथांखिखौ जोंनो गथायनाय जादों। दा बेजोंहाय जोङो गामियावहाय जोंहा गारजासालि एसे लुदेरबावनांगौ दं, जों बेखौ गामिनिफ्राय लुनाय जासिगोन आरो बे 2 लाख फैसाजोंबो लुनाय जागोन। जोंनि बिटिआर सरकारखौ आङो बेखिनियाव गोजोननाय जासिबाय होननानै। सिगां समावथ' जोङो मन्दिरनि नामाव मोनफेरनाय जायाखै, फार्स्ट टाइम जाहैबाय आरो। बेनि अनगायै नोंथांमोननि गामियाव मा सरकारि आसनिफोरखौ मोननो हानाय जाखो दासिम? सरकारि आसनि होनबाथ' दा जेनेबा सरकारि आसनि पार्सनेल भाबैथ' मोननाया मोनदों, जेनेबा अरुनदय मोनबाय, बोराइ पेन्सन दङ। ओमफ्राय दा नैबे मोनसे रायजोयैनो आसनि मोननाय होनबा नैबे जों आलारि सोरांनि बेखौ जों मोननो हानाय जाबाय। बिटिआर सरकारनिफ्राय 2 लाखनि चेक आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों नोंथांमोना मोनदों होननानै जों खोनादों, बेयो थारैनो सैथो नामा? जोङो मोनदों, दिनैनो दासो मोनदों। जोङो मा बुंनो सानो बेबायदि अनसुंथाइ मोननाय समाव? अनसुंथाइ मोननानै जोङो लक्ष्मणाबारि थिनालि लक्ष्मी मन्दिरनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिटिआरनि मानगोनां
CM सारनिसिमबो जोङो जोंनि कमिटिनि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जोङो बे 2 लाख चेक मोननायजों जोङो माखासे जोंहा मन्दिरनि आद्रा खामानिफोर दङ बेफोरखौ जोङो बानायगोन आरो जोङो वालबो खालामनायनि एसे सेस्था खालामदों बेखौ जोङो सावरायलायनायनि गेजेरजों मेरामत खालामगोन थाबैनो